खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानाय सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। बाक्सा जिल्लानि गबरथना खाग्राबारियाव दैमायाव गिख्रंथाव नावनि जाब्रबथायजों सा 9 गाज्रियै जोखोम आरो सासे गोमानानै दङ। इनुएल मोसाहारिया मा जाहोनाव गावनि उदां बिजाथि बिलाइखौ बोखांफिननानै लानांगौ जाखो बेखौ मोनसे सोंथि सिखारदों आरो बेनि थाखायनो रायजो-राजाफोरनिसिम मानो बोखांनानै लानांगौ बेनि सायाव खेंफोरथि होदों। इमानुएल मोसाहारिया गावनि बिजाथि बिलाइखौ बोखांनानै लाबाय। मैया क'क्राझार सहरनि राजामेल फोथाराव थानाय गोथार शंकरदेब थानसालियाव मैया श्रीमन्त शंकरदेबनि 573थि जोनोम सान फालिदों। गणेश खाख्लारि आरो इमानुएल बिथांमोना साफा जखारनि बाथ्राखौ खोनासंनो आंहा सम गैया बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म। बिथाङा मैया 28 नं गसाइगावआव बिपिएफ दोलोआ गसाइगावनि बिपिएफ लाइमोन हान्जानि आफादगिरि नरफणि ब्रह्म दैदेननायाव सत्ताधारि नब्लांखौ बेखेवबाय। फैगौ आसाम बिधान सभा उफ्रा बिसायख'थिनि थाखाय नमिनेशन बिलाइ गथायनाय 58 नं तामुलपुर उदां बिजाथि सदिप बसुमतारी आरो देबेर बर' बिथांमोना इउपिपिएलनि खावलायनायाव सानैबो बिजाथि बिलाइखौ बोखांनानै लाफिनबाय। खोला बिजनी दख'रा बर' फरायसा आफादनि 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। मैया चिरां जिल्ला बिजिनी सिङाव थानाय मंगलियान थालिरबारि गामियाव श्री प्रताप ब्रह्मनि अनसुलि बिसि फेर'लं ब्रह्मआ थांनाय 5 सेप्तेम्बरनिफ्रायनो गावनि उन्दै फिसाज्ला सानै आरो गावनि फिसायखौ गारनानै मिथिनो मोनै जायगायाव खारखोमानानै दं। श्रीमान फेरलां ब्रह्मनि फिसाज्ला थामिनब्रा प्रताप ब्रह्म बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला जेबो दावराव-दावसि एबा नांलाय-खमलाय गैयाजासे न'निफ्राय ओंखारलांनाय दासिमबो फैफिनाखै। थांनाय समाव उन्दै फिसाज्लानो दखानाव थांनो होननानै बुंलांदोंमोन नाथाय 1 दान 10 सान बारलांब्लाबो न'फारसे गिदिंबोफिनाखै। गोबां नागिरबाय नाथाय खबर मोनाखै। उन्दै फिसाज्लाफोरा बिमाखौ नागिरै गाबो। संसार जानाय संसाराव खावलायनाय बेफार-फालांगि जेबो उसुबिदा जाबाय। जेरावखि थाया फैफिनथोंसै थाफिसाय। बिथाङा रायजो-राजाफोरनिसिम खावलायदोंदि सोरबाफोर नुसनबायोब्ला 6001839042 6001839042 आरो 9678960767 9678960767 नैबे जानबुं नम्बराव खोन्थाहरनो हागोन।